दावलाफोर बुं मानो लांनायमोन नोंसोर गोमोस्रिखौ बस्थायाव सोनानै मानो लांनायमोन मानो लांनो बिसोरो आब' मानो लांनो खोथायानो गाज्रिखा नालाय दहायनिफ्रायनो बुजाबाय थाबाबो जेबो फिननायखौनो होनो हायाखै बिसोरो मानो फिननाय होआखै नोंसोरो हा मानो फिननाय होआखै आब' आरो कालिचरन मानो फिननायखौ होआखै गोख्रै नांगौ जोंनो फिननायखौ बेखौनो नायबाय थायोलै होदोलै साबायलै सेंग्राफोर साबाय जाबायलै मानो इसिबां बुग्लिबाय थादों जाबायलै ओइ गानस्रा हमथादोब्रा हमथादो गोरोन्थियावनो मिस्टेक हमथादो मोदोमफ्रानो बुदला बुदलि जाजोब्बाय जालालै आइदैलै आब' माथो मोखां नायबाय थाखो खोस्लिजों दानहैना नोंबो खोस्लिजों दानहै आइदैलै मादै नोंखौनि मादै दहायबो हासिबजों बुयैनो हासिबानो बायजोब्बाय आरो खोस्लिजों दानबावदों आइदैलै मादै जोंखौनि मादै बे फाग्लाफोरखौ मानो निमाहा नांगौ बुं मानो लांनायमोन नोंसोरो मानो लांनायमोन गोमोस्रिखौ बस्थायाव सोलायलायनानै किडनेपसो खालामनो नागिरदोंमोन आसारफ्रा किडनेपसो आजिखालि बिराद मानसिफ्रा किडनि माबा माबि बख'लायोनो बिसोरबो बिनि गेजेराव सासे मोनथिबाय किडनेप खालामोमोन बिसोरो किडनेप खालामाबा सासे सिख्लाखौ मानो बस्था सिङाव सोनानै बेफोरबायदि बुद्रुलांनांगौ बिसोरो होथारदोहाय आइजो माहारिनि सायाव इनाय मावग्राफोरखौ आयौ गामियाव एफा मोजां जि लांनो होननानै फैबाय आङो लोगो लालायलायनानै हनै माबा असान्थिसो नुफैबाय बेफोरबायदिसो जाबायबायो सोरबा हा आइ आबर माथो नोंसोरलाय ओमफ्राय बे कालिचरनखौथ' मा होनबावनो आङो आयै दाखालिबो वाइनि एजेन्ट बुलाबायनानै बुजानायखौबो आरो बावलायबाय साननियावनो आखलानो सोलाया माथो नोंना कालिचरन आयौ बिदिनो थार नामा हो बेयो फुजा अहाय लुदुमै बेफोरबायदिनो थार खरथायानो गैथारा एखेबारे नारेंखरानो रानजोबनाय खोमा खर'आवनो मेलेमानो गैया गोबोरखियानो ज'सो दङ खोमा जोंखौ हगारदोलै रायजोफोर जोंखौ हगारदो हगारजानो लुगैदोंबा मानो दासिमबो खिन्थानानै लायाखै नोंसोरो मा खालामदोंमोन मानो गोमोस्रिखौ बस्थायाव सोनानै लांनायमोन नोंसोरो औ मोजाङै खिन्था मिथिबायना आबर आरो कालिचरन मोजाङै खिन्था होमबासो बारग'गोन आं हले लोगोबाबो बासायनो हायालै मिथिबायना आं हले लोगोबाबो बासायनो हाया नोंसोर जाबायदि गोरोन्थि मावदोंना बेखौ आं लोगोबाबो बासायनो हाया मिथिबायना आं रायजोनि बारगा थांनो हाया मिथिबाय ओंखायनो गोख्रै बुंनानै ला दायफ्रा एसे खम जागोन खोमा ओइ रायजोफोर आं मिथिया मिथिबायना गोमोस्रिखौ हाबा लानो होननानैसो कालिचरना बोनानै लांदोंमोन नंखाय रायजोफोर नंखायथार नोंसोर आंखौ हाबा लानो होननानै बेफोरबायदि बोनानै लाङाखै रायजोफोर आंखौ बिसोरो बोनानै लांनानै सिनारिसो खालामनो नागिरदोंमोन रायजोफोर औ नोंसोरथ' बिदिनो जाखागोन ना मा हाबा लानोबा बेफोरबायदि बोनानै बुद्रु लांजायो नामा आजिखालिनि जुगाव बेफोरबायदिया दंबावो नामा बेफोरबायदि नेमखान्थिया माथो गैखालानो थगायनो फैदों बेयाव औ डक्टर नार्जिनारि आजिखालिलाय बेफोरबायदियालाय माहाय दंबावो दे हाबा लानोबा लानो थांनानै माथो बिसिनि न'आव थांनानै गय फाथै लानानै आराम रायथिहैबानो जायो ओमफ्राय मा नांलांनायलाय बेफोरबायदि बस्थायाव सोनानै लाबोलायनांगौ जाखो सानसे बाथिंना औ बेफोरबायदि मानो खालामनो बिदिनोखा रायजोफोर बिसोरो बिदिनोखा मोनथिबाय बिसिनि आखला माब्लाबा सोलायखाथारा ओंखायनो बिसोरखौ दोखो दिनैनो उनग्लिखाथारनांगौ रायजोफोर दोखो उनग्लिनानै 20,000 फाइन फोनांनांगौ बिसोरखौ गोमोस्रिखौ लाजि फोनांनायनि थाखाय आयौ 20,000 गोजोन आयौ रायजोफोर जेसे हायो बेसे बुबानो जाबाय मिथिबाय आंनाव इसिबां बुरजा फैसा होनो फाइन होनो फैसा गैयालाय आयौ गोरोन्थिया मावब्ला जेब्ला फाइनखौथ' होखानांगोन नोंसोरो आरो निमाहाखौथ' बिखानांगोन नोङो गोमोस्रिनाव नोंसोर सानैया आंनि हासिबा बायजोबनायखायसो गबाय नोंसोरो मोनथिबायना नङाबाथ' खोथायानो गाज्रिसो दंबावोमोन सिख्ला मानसिनाव दा खोनो फैदों नोंसोरो आयौ बेफोरबायदि सेंग्राफ्रा एखेबारे सौथुलाबायनानै मानो थैया बै मोजां सेंग्राफ्रासो थाब थैजोबो बेफोरबायदि फाल्थुफ्रा मानो थैया हा नै नों बिगुर
माबाखौ बिसोरखौ एखेबारे सेन्देलनि माला गानहोनानै गामियाव बेरायहोनांगौ बिसोरखौ गामियाव बेरायहोनांगौ बाराद्राय जाथारदोंना बिसोरो ओइ रायजोफोर मा जादोंब्रा बेयाव मा जादों मानिलाय नुदुरलांनां खादावलायनाय मानि दुदुदांना बुनाय बेलाय खुमब्रा फिथाइ बायदि माथो खादावलायनायसो आरो गोमोस्रि नोंलाय मा गाबनानै मा खबल जोमलाबायनाय जाखो मा सिमा जि जोमला बायनाय जाखो नै सानराजा मिथिबायना बिसोरो एखेबारे बोनानै लांनानै गोमोस्रिखौ बस्थायाव सोनानै माबा माबि खालामनो नागिरदोंमोननो ओमफ्राय हनै दानसोरांजों माबा डक्टर नार्जिनारिजों ओमफ्राय जोंना गावबुरा आदैजोंसो माबानानै बासायनानै लाबोफिनदोंनो गोमोस्रिखौ बस्थायाव सोनानै बुद्रु बुद्रु लांदोंमोननो माइ बस्थायाव सोनानै मासो फाफि बिलाय बिसोरलाय ओमफ्राय आंखौलाय मानो नायबाय थाखो नोंसोरलाय जादो ओंखामफ्रा गलाबसि ओंखामा जादो दे जाना मोनासो संबायहाय आङो जागोन दे आब' ओमफ्राय नोंहा सानफ्रामबो जानला मोनलासो संखायो माथो मा आंनि न'आवनो फैनानै आंखौनो बेफोरबायदि होनफैबावदों बे गलाबसिन जारा नारद मुनिया बेखौ खानायाव हमनानै न'निफ्रायनो गारहरनोसै नामा बाहेराव नै आजाय मा जाबाय थाखो ओंख्रिखौ ओरैजाय नारहरलायनोसै खाथियानो दङ हानावदानै हायनानै लाहरबानो जाबाय दा आसलथे नोंबोथ' माथो गसंनानै दंखायो खाथियावनो ओमफ्राय खाथियावनो गसंनानै थानानै नोंबो हायनानै हरनो हाला जाहैबाय बेसाराफ्रा बेसेबां गोबाव फरायनानै मेंलाय लांबाय बिसोरो ओमफ्राय नोङो ओंखाम खुरनानैनो होनो हाया जाहैबाय माबायदि मानसि नोङो औहाय बाजै बिराद मेंथारबाय जोङो माबादोहाय आंहा ओरैजायनिफ्राय लेंबा बाजै जायो ओरैनिफ्राय लेंबा आब' जायो ओंखायनो जानला मोनला होनसै आं मालाबा बाजै मालाबा आब' हरदोबा बाजै जोंनो ओरैजाय एसे नारसननानै जा मेंबाय जोंनि एसाइनमेन्ट लिंनानै आयौ क्लासावबो जि एसाइनमेन्ट हरसो गाथारोहाय बालनि जोंना एखेबारे आयौ लिरनानै खर'आनो गरमसो जाजोबनो नागिरलायो जोंहा औ जोंना बिदिनोखाना नोङो अननानै हायनानै हरदो बाल ना अननोबो रोंला अन्थाइ बिखा जाथारबाय नामा नोङो हारनानै हरदो माथो जाबाय थाखो सैमा बांग्रिफ्रा फरायनानै मेंदोंनो दहायनिफ्रायनो मबाइल थुलेनानै हिहि हासो मिनिनाय नुगासिनो आङो एसाइनमेन्ट ना थेसाइनमेन्ट बियो जायोफ्रामा आयौ बे गलाबसियाबो रुमावनो थांनो रोंला माबा जोंनावसो थाफैबाय थायो एसाइनमेन्टनि नामाव मा खालामनानै होखारहरबावनोहाय बेखौ रागायानो जोंनो साला आङो आरो थाफैदो सुख सान्थि थाफैबानो जायो माबा आंनि खर'आवसो गाखोनो नागिरबावो र' सालि नोंखौ माबा मोनसे आइडिया खालामनानैसो होखारहरथारगोन आं र' जोंबायसो आङो मोनथिबाय गथ' नोंखौ नारद मुनि ओरै बारै खोथा एरसन एरब्र खालामबाय थानानै आंखौसो लाजि फोनांबाय थायो नै माबा हरनो रोंलाहाय बियो नोंनो हानहरदो बाल माबा मार्टिना नोंनो हानहरलाय है आं हानहराहाय मा खाफालाव दंबा हारसिंनो थाबायनानै फैगोन मालाय मा खाफालाव दंबा हारसिंनो थाबायनानै फैगोनहाय हाननानै जाहरदो आं मिथिला आं थांनोसै मासे खाब्रां जागासिनो नोङो माखौ इसिबां रागा जोंदों ओमफ्राय फिसायालाय फैगोन ना फैयाखै बेफोरखौ मानो खबर लाहराखै नोङो आयै जोंना आदाया बेखौ बिदि खाब्रांखायनो दाना सैला खोमाना जानोबो हागौ मोनथिखायो दा हौवा मानसिफोरनो अननाय नांगौनो ओमफ्राय अननायखौनो होनो रोङाबालाय बेफोरबायदियालाय खालामजाखागोन ना थाल लायियालाय बेयाव हिनजाव मानसिफोरनिसो गोरोन्थि दा बेयावलाय माबानि बेलेगनिसो गोरोन्थि माबानो हालायाना जोङो एखेबारे जोंहा हिनजाव मानसि जानानै फिसाइफोरखौ एसे मोजाङै केयार लानांगौनो आरो बयफ्रेन्डफोरखौ मोजाङै केयार लानांगौनो बेलाय जोंनि खामानिखाना आरो जाय खामानिखौ जों मावनो रोङा बेखौलाय जोंलाय मा होनबावनो आरो बाजै नोंबो मोजाङै आदाखौ जोथोन लाबाल ओंखायनो आदाया नोंखौ आजिखालि एरा खालामो खोमा जोथोन लानो रोंनो बियो जोथोन लानो रोंनो सानफ्रामबो नांलायबायसो थायो बेयाव थाबाय थाबा जानाय नंलाहाय बे सैमा फाग्लि माथामा आंखौ खर' गाज्रि खालामथारगोन नै माथो थब्लंसो थांबाय बुंनायखाय गन्थ'आव दै हाबलांबाय खोमा ओंखायनो थांबाय बियो फिसाइखौबा खबरखौनो लाया जारला मोनथारबायहाय आङो बेखौ बिहामजो हाबफैजेननायनिफ्राय न'निफ्राय जेब्लानिफ्राय फैगोनदों सेस खासे आंना न'खरानो दंस' जाजोब्बाय सेस ए बस नोंलाय मानो आंखौलाय इसिबां लेट थानो थिनदों देनायलाय थांनोसैमोन आङो माबा 11 रिंगा जालायलांनोसै ओमफ्राय आं दा थाङाबा खावसेया आंखौ माबा माबि फन हरबाय थागोनहाय बिसोरो थानो बायोहाय आङो जोब्बायमोन ना जेबो नङालै थाथ' जेबो नङा बैयाव एसे एसाइनमेन्ट दंबावो माखासेया थांगोथोंसै
नों एसे ओरैजाय माने जिफोरखौ हाख्ला बुख्ला खालामनानै ड्रयिंफोरखौ एसे आखिदेरनानै होबानो जागोन दे बेखौनो बिदि खालामनानै लासैनो बुरखायनानै खायदा बोराय बाहायनानै फथायाबानो जाला न'आवथ' माथो थांनोनो हाला दावराव दावसि सानफ्रामबो सुख सान्थियानो गैला माथो बे बिउटिखौ जेब्लानिफ्राय हाबा खालामनानै लादों माथो आंनि खर'आवसो जिरायग्रा जाबाय थारैनो आइमोन होननायाबो खोथायाबो नंगौआनो खोमा नङाबा आइयाबो बिनानावाबो इसिबां कमप्लेन खालामनाय नङामोन जानाय नंला बे लाबोयैखौनो माबा मोनसे खालामनानै बिउटिखौ लासैनो बिउटिनिफ्राय स्टार्ट जालांगासिनो आयौ बाला मा जाबावनांगौ जाखो दे इसिबां हर जाबाय ओमफ्राय दा मानसिफ्रा बोरैबा सानना जोब्बाहाय आयौ जानाय नङाहाय लावखि नोङो है जेबो नङाहाय मा मालदार हौवाफोरजों बेफोरबायदि हराव थाजाबनाया मोजांसो आरो एसे नामफ्रा बोरैबा थाङोबाथ' आयौ बाला फथायदोहाय लावजि नों फथायदो संसारखौ मोजाङैनो बे सानसावनो सान्स नङाबाथाय उनाव खारग'लांगोनहाय आयै बिउटियाथ' जोथोन लानो रोंला नोंनो जोथोन लानानै लासैनो थांनांसिगोन नोङो बेजोंनो आइदिया खालामदो लावजि नोङो लावजि माथो सानाबाय थाखो माबा आंनो माने फनानो नै 12 रिंगानि उनाव माने आंनो रिसार्जआनो जोबसिगौमोनहाय बेखौनो आङो सानदों आरो माने जेब्ला रिसार्ज जोब्बा आङो माने फनबो हरनो हानाय नङा नालाय ओमफ्राय माबा आंना माबायाबो गुगोल पेआबो गैयाहाय माबा एकाउन्टआनो खालिसो जाना दङ ओंखायनो आङो माने दा बिसोरो माखासे फन हरबा नांनाय नङा नालाय ओंखायनो बेखौनो सानदों आङो दा फाग्लिफ्रा फन हरनानै नाङाबा माबा माबानानै उल्था पुल्था साननानै पुलिस स्टेसनाव कमप्लेन हैलाबायगोन खोमाहाय बिसोरो ओरैनोबा बिबादि मोना देन्जारथारहाय जेबो नङा दे लावजि जेबो नङा दे फना रिसार्ज जोबगोन ना नोंनि नाम्बाराथ' आंनाव दंखायो दसेनाव सोना हरगासिनो दे आङो रिसार्जखौ बेसे मान्थनिलाय नांगौ जाखो बांद्राय नाङा माने आंनो मास मोनसेनि सोबानो जागोन खोमाहाय मानोलै मास मोनसेनिल' नांगौ मास मोनथामनिखौ सोनानै होगासिनो दे आङो दे थौदो दे बै रुमाव थौदो दे